थांनाय हरनि समाव गसाइगावआव अख्रांनिफ्राय गोग्लैदों इलेक्ट्रनिक आगजु। गोजा लाइट जोंबाय थानाय इलेक्ट्रनिक आगजुनि सायाव मेड इन करिया लिरनाय दं होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव साबकाटा पुलिसनि बेन्दोंआव माकथाइगावआव माइ दुब्लियाव अख्रांनिफ्राय गोग्लैनाय इलेक्ट्रनिक आगजुआ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि गोसोखौ सोमोनांहोनायजों लोगोसे समखिखांहोदों। जाथायसालियाव साबकाटा पुलिस थानानि बिबानगिरिया नुजाहैनानै नायबिजिरो आरो जेबो गिनांगौ गैया होननानै फोरमायो आरो नायबिजिरनो थाखाय साबकाटा पुलिस थानासिम लाबोनाय जायो आरो लाबोना बिजिरनायखौ जागायो होननानै मिथिनो मोननाय जायो। थांनाय हरनि समाव गसाइगावआव अख्रांनिफ्राय गोग्लैदों इलेक्ट्रनिक आगजु। गोजा लाइट जोंबाय थानाय इलेक्ट्रनिक आगजुनि सायाव मेड इन करिया लिरनाय दं होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायसालियाव साबकाटा पुलिस थानानि बिबानगिरिया नुजाहैनानै नायबिजिरो आरो जेबो गिनांगौ गैया होननानै फोरमायो आरो नायबिजिरनो थाखाय साबकाटा पुलिस थानासिम लाबोनाय जायो आरो लाबोना बिजिरनायखौ जागायो होननानै मिथिनो मोननाय जायो।